बे समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी बिथाङा गोख्रों सैथो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो। बिथां नीलकान्त गयारी बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आथिखालाव बे समाव बिसायख'थि फोसावदिंफोराव बिथाङा माखासे बाथ्रा बुंबाय थादों एबा बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरखौ मोनफ्रोमबो हारि माहारिसानि सुबुंफोरखौ थाखो रानदों। सेथि थाखो एबा सेथि सिरिनि सुबुं, नैथि सिरिनि सुबुं एबा नैथि थाखोनि सुबुं बेफोरबायदि क्लास खालामनायखौ नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौ लानानै बिथां नीलकान्त गयारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव बे क्लासखौ एबा थाखोखौ बिथाङा जोंनो सैथो भाबै बिथाङा बुंथिदों जे बे समाव गुबुन जायगायाव बा आसामनि गुबुन जायगाफोराव एबा मावख'फोराव बे समाव बर' थुनलाइ आफाद आरो असमिया साहित्य सभा बे एखे फाइल एबा एखे खामानिखौनो बे समाव जुदि बर'फोरा मावोब्ला एबा बर' थुनलाइ आफादा सिगाङाव मावोब्ला नाथाय उनाव मावनाय असमिया साहित्य सभा बे साहित्य सभानि खामानिया जाफुंसारो। बेफोरबायदिसो बिथांमोना क्लास खालामो। गुबुन मावख'फोरावबो बे समाव बर'फोरखौ थाखो रानो, बर'फोरखौ नेवसिगारो, जायनि थाखायनो मोनसे समाव आन्दलन एबा मोनसे समाव सोमावसारदोंमोन। बिथांमोना बेफोरबायदि थाखो खालामो, नाथाय बिटिआर ओनसोलाव बेफोरबायदि थाखो राननाय जायाखै एबा राननायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय बेफोरबायदि जे बिटिआर ओनसोलाव फैनानै गावसोरनि जिखिनि थासारि एबा आसामाव जाखिनि थाखो रानो बर'फोरखौ जेरै नेवसिगारो अब्ला बे समाव बिटिआराव सेथि सुबुं एबा सेथि थाखो हिसाबाव जुदि बर'खौ हमदोंब्ला नाथाय बे जोबोदनो गोरोन्थि। मानोना बे समाव बर'फोरखौ नेवसिगारनाया दिनैल' नङा, बे गोदो गोदायनिफ्रायनो जानाय आरो आथिखालाव बे थासारिखौनो जों मोनदांदों। जोंनो फोरमान एबा जोंनो प्रुफ होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। मावख'फोराव जुदि थाङोब्ला बर'फोरनि माखासे खामानिखौ मावा, नाथाय बे समाव गुबुन एखे खामानिखौनो गुबुननिखौ मावनानै हरो, नाथाय बर'फोरनिखौ एबा बर' थुनलाइ आफादनि माखासे खामानिफोरखौ बिथांमोना गोसो जानानैनो बिथांमोना मावा होननानै अजद खालामदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। नाथाय बे समाव बिसायख'थियाव बे समाव थाखो राननाया जोबोदनो मोनसे लाजिथाव आरो बेयो जोबोदनो मोनसे गनायजाथाव नङा होननानै बाथ्रा बुंथिदों। मानोना बे समाव थाखो रानोब्ला जोंनि गेजेराव गोबां मोनसे बाहागो जागोन आरो जायखौ जों लुबैयाखै। बेखायनो जाखिनि बिसायख'थि फोसावदिङो बे बिसायख'थि फोसावदिंफोराव जे माहारिनि आरो बे बिटिआर ओनसोलनि गाज्रि थासारि बे लाबोगोन थासारिफोरखौ लाबोनो नाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। आंथ' बे बेलायाव आसामनि गिबि मन्थ्रिखौनो बुंगोन। बिथाङा बुंनायनि सिगां आसामनि गिबि मन्थ्रियानो बुंदों। बिथाङा जेब्लानाखि आसामनि गिबि मन्थ्रिया नैबे दानि समनि आसाम एसेमब्लिनि बिसायख'थियाव माजबाटआव गिबिसिन बिथाङा बे खोथाखौ बुंदों। दिलीप शइकिया आसामनि गिबि मन्थ्रि आं दिनै सोंनो लुबैदों जे जोंखौ दिसपुराव माबायदि बाहायो बिथांमोननो उदाहरन नांगौ नामा? जोंथ' नुनो मोनो जोंनि बिटिसि बा बिटिआराव, जोंनि क'क्राझारावनो होन, जोंनि उदालगुरियावनो होन, जोंनि गुबुन मसलपुरावनो होन, सोरबा सासे बर' नङि मानसिखौ जोंनि अफिसारफ्रा बा जोंनि बर' मानसिफ्रा रावखौबो नासयनानै खामानि मावा। नाथाय जोङो दिनै दिसपुराव थाङोब्ला दिसपुराव दासिमबो बर'फोरनि फाइला गोमायो, बर' थुनलाइ आफादबादिनि फाइला गोमायो दिसपुराव। आरो बेवहाय थोंजोङै इनभल्भ थायो आसामनि माखासे बिउर'क्रेट्सफ्रा। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांनि आखाइनि गेजेरजों जि मोनसे फाइल थांदों, दिनै आं बिथांमोननो बुंनो लुबैदों जे बर' थुनलाइ आफादनि मोनसे फाइला जोंना सिगां खारबाय, असम साहित्य सभानि फाइला जोंनि उनाव खारबाय। नाथाय असम साहित्य सभाया गासिबो खामानिया जाबाय, बर' थुनलाइ आफादनि खामानिया जायाखिसै। सेकेन्ड क्लासआ सोरखौ बुंदों बिथांमोना? दिनै जोंखौ दिसपुराव बा आसामाव जेरैबायदि बाहायो बेफोरनि गोथां बिदिन्थिया जों मोनबाय थायो। बेखायनो जोंसो बुंनो समायो बे खोथाखौ जे बर'फोरखौ दासिमबो आसामाव सेकेन्ड क्लास नङा, जोंखौ बिथांमोना थार्ड क्लास नोगोरारि हिसाबै बाहायो। बेखौ जोंसो बुंनो समायो।
बेखौ सोरबा दिलीप शइकिया सोरबा हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जों सनमान होयो नाथाय बेबायदि जाहा खोथा बुंनाया थिग नङा।